गिबि गिबियावनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिसिम फैगौ दिवालीनि थाखाय गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय। जोंनि UPPL हान्जानिफ्राय बयनिसिमबो दिवालीनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। नैथियावहाय मैयासो जे जोंनि BTR सरकारनि गोदानै सायख'जानाय EM फ्रा समायखिरा लादों। बे गोदानै सायख'जानाय EM फोरनिसिम जोंनि UPPL हान्जानिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। आरो जोङो मिजिंथियो बिथांमोना जेरैबायदि रादाय होदोंमोन, बे रादायफोरनि सायाव जोंनि BTR नि रायजो राजाफोरखौहाय बिथांमोना मोजाङैनो मोजां सेबा खालामलांनो हागोन आरो बड'लेण्ड ओनसोलखौ जौगानायनि गोदान जांख्ला फारसे बिथांमोना दैखांनानै लानानै थांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। थामथियावहाय आङो बिथांमोना जे उदालगुरियाव BTR नि मोनसे मिनि सेक्रेटेरियेट खालामनो नागिरदों, बे मिनि सेक्रेटेरियेट खालामनो नागिरनाय थांखिखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों आरो बिथांमोनखौ गोजोननाय बावहरदों। गोजोननाय बावहरनायजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों जे मिनि सेक्रेटेरियेट खालामगोन होननानै बिथांमोना फोसावदों, खिन्थु बे मिनि सेक्रेटेरियेटनि थाखाय जे बाजेट एल'केट खालामनांगौ, बाजेटखौ बिथांमोना एल'केट खालामाखै। थाबैनो मिनि सेक्रेटेरियेटनि थाखाय बाजेट आरो मावफारियाफोर हिउमेन रिसर्स बेयाव डिप्लय खालामनांगौ होननानै आं खावलायदों। नङाबा मिनि सेक्रेटेरियेटखौ बानायनानै बेयाव खामानि मावग्रा मानसि जुदि रावबो थायाब्ला बे मिनि सेक्रेटेरियेटआ माबोरै सोलिगोन, रायजो राजाफ्रा बेनिफ्राय मा बेनिफिट मोनगोन? बेखायनो खालि बेयो मोनसे स्ल'गानल' जानानै थायाबालायनो आरो मोनसे प्रमिसल' जायाबालानो थाबालायनो बिथांमोना जाहाथे बाजेट आरो हिउमेन रिसर्स बेखौ जाहाथे थाबैनो बिथांमोना एल'केट खालामो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। ब्रैथियाव बिथांमोना जे थाबैनो माने लेन्ड सार्भे खालामनानै थाबैनो हा फात्ता होनायनि जे बिथांमोना थांखि लादों, बेखौ जोङो बरायदों। जोंनि सरकारनि टाइमाव कर'ना भाइरास आरो लकडाउन थासेयावबो 3,50,000निबो बांसिन सुबुंफोरनो जोङो हा फात्ता होबोनो हादों, न'खरफोरनो हा फात्ता होनो हादों। आरो जोङो जिहेथु BTR काउन्सिला गिबिसिन मोनसे काउन्सिल जाय जेसेबां हानि रेकर्ड दं बे रेकर्डखौ जोङो डिजिटाइज खालामबोनो हादों आरो दिनै बयबो बेखौ अनलाइन नायनो हायो, कम्पिउटाराव सेरबानो गासिबो ओंखारजोबो। बेखायनो बिथांमोननि थाखाय जोबोद गोरलै खामानि जागोन हा होनाया। ओंखायनो थाबैनो बे हा होनायनि खामानिखौबो बिथांमोना टाइम बाउन्ड मेनाराव जाहाथे होयो बेखौहाय खावलायहरनाय थाबाय। बाथियाव बिथांमोना जे दा जे 15 फाइनान्स आरो 6 फाइनान्सनि टेन्डार जाखांनायफोरखौ टेन्डारफोरखौ केन्सेल खालामनो नागिरदों। बे खालामनो नागिरनाया बेआइनि, बियो आनकनस्टिटिउसनेल, एगेन्स्ट the rules. मानो होनोबा जोंनि BTR नि जायफोर थिकादार बिथांमोना सरकारि एडभार्टाइसमेन्टनि गेजेरजों बिथांमोना जे टेन्डार प्रसेसआव बाहागो लादों आरो बिथांमोना सालान दाननानै, नङा होमबा, ट्रेजारि सालान दाननानै बिथांमोना जे टेन्डारखौ बाहागो लादों आरो बिथांमोना दिनै टेन्डारखौ मोनदों, मोननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि खामानिफोरखौ मावनानै होनो थाखाय सिगांबोदों। दिनै बिथांमोना केन्सेल खालामनानै होयोबा बै थिकादारफ्रा हालाय हाफाय जागोन। बेनि थाखायनो बे थिकादारफ्रा रावबो नङा, नोंथांमोननिनो जोंनिनो बिदा फंबाय। दा बिथांमोना जुदि हालाय हाफाय जानांगौबा जोंनि BTR नि जौगानाया माबोरै फैगोन? ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बे थांखिखौ बिथांमोना बोखांनानै लायो आरो जे टेन्डार प्रसेसफोर जालांदों बे टेन्डार प्रसेसखौ जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै बे थिकादारफोरखौ खामानि मावनो होयो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। जोङो 2020 मायथाइयाव जेब्लानाखि बिथांमोननिफ्राय जोङो सरकारखौ माने लादोंमोन, बे समाव गोबां बेबायदिनो बेआइनि भाबै होनाय टेन्डारफोर दङमोन, जों बेफोरखौबो केन्सेल खालामाखै। बिथांमोना 2900 रांनि बिथांमोना लायबिलिटि खालामदों, 2900, जेराव बोसोर 2900 कौटि, 2900 कौटिनि जे लायबिलिटि बिथांमोना गालांदोंमोन, बेवहायबो जोङो बेखौ केन्सेल खालामाखै। आरो फ्राय 300 कौटिनिबो बांसिन, फ्राय 400 कौटिसो जोङो बे लायबिलिटिफोरनि बिलखौ जोङो होबोनो हादों। मानो होनोबा बैफोर मानसिफ्रा रावबो नङा, बे थिकादारफ्राबो BPF नि दिनाव मोननाय थिकाफोरबाबो बिथांमोना जोंनिनो बिदा फंबायफोर, जोंनिनो ओनसोलनि सुबुंफोर। बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै लामा दालां स्कुल कलेज बानायनानै होदों, गावनि सिफिनि रांजों बिथांमोना बेखौ खालामनानै होदों। दा बिथांमोना जुदि बिलखौ मोनाबा माबोरै जानो? जोङो गासै 400 कौटिसो होबोबाय। दा आं खावलायनो लुबैदों जिहेथु बैफोर माने कन्ट्रेक्टखौ BPF नि दिनावनो 2020 मायथाइनि सिगांनो बिथांमोना मोनदोंमोन, जेसेबां लायबिलिटि बिल मोननांगौ दङ बेखौ जाहाथे BPF सरकारा, हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारा जाहाथे थाबैनो बै लायबिलिटिफोरखौ होयो। मानो होनबा बै थिखादारफ्रा सोरनावबा लन लानाय, सोरनोबा हावलाद लानानै, हा फाननानै, बेंक क्रेडिट लानानै बिथांमोना बे थिखाफोरखौहाय दैखांनानै होदोंमोन। आरो दा बिथांमोना बिराद गिदिर मोनसे अलखदाव बिथांमोना दङ। ओंखायनो जिहेतु बिपिएफनि दिनावनो बै टेन्डारफोरखौ होनाय जादोंमोन, बे लायबिलिटि बिलफोरखौ जाहाथे थाबैनो होयो बेखौबो आंहा खावलायनाय थाबाय। बिथांमोना बुंदों जे दिनैहाय माबा फरेस्टनि साख्रि होनायखौ, बिसिडिसिनि सेक्रेटारि साख्रि होनायखौ बिथांमोना तदन्त खालामगोन मागोन होननानै बुंदों। बेयो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे प्रपार प्रसेस फल' खालामनानै एडभार्टाइसमेन्ट होनानै इउनिभारसिटिखौहाय रिटेन एग्जामिनेसन कन्डाक्ट खालामहोनानै आसाम पुलिसखौहाय फिजिकेल टेस्ट खालामहोनानै आरो सिएसबि खौहाय अरेल एग्जामिनेसन बा भाइभा बस खालामहोनानै बैफोर साख्रिफोरखौहाय उइथ माने मा होनो ट्रेन्सपेरेन्सि एन्ड एकाउन्टेबिलिटि बैफोर साख्रिखौ होनाय जादों। खुनु माने बाव इलिगेल खुनु प्रसेस बाव खुनु माने फल' खालामनाय जायाखै। बै लाइमोनफोरा जे दिनै साख्रि मोनबाय, जइन जाबाय, बिथांमोनखौ तदन्त खालामनानै दिनै जुदि आननेसेसारि मोनसे हेरेसमेन्ट होनो नागिरोबा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, बियो आनकनस्टिटिउसनेल, इलिगेल आरो आनएक्सेप्टेबोल। ओंखायनो बिथांमोना माने बिथांमोना फार्स्टआव थांबाय थायाबालायनो, जाखांनाय खामानियाव थांबाय थायाबालायनो गावसोर मा मावनो नागिरदों बेयाव कनसेन्ट्रेट खालामनायासो बिथांमोना गोनां। जोङो फ्राय 900सो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रि बिथांमोननो गारबोदों, जों होबोस्लाबनो हायाखै। जोंना सरकारनि टेनियरा डिसेम्बरसिम दङमोन, माने जोंनि बिसायख'थिया सेप्तेम्बरावनो जानानै होबाय, बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ थाबैनो जाना होबाय, जायनि थाखाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ जोङो होबोनो हायाखै। इन्टारभिउनि रिजाल्टफोरखौ होबोनो हानाय जादों। आरो टेट क्वालिफाइडफोरनि थाखाय फ्राय 1100 फोरोंगिरिफोरनो होनायनि थाखाय जोङो गासिबो प्रसेसखौ कमप्लिट खालामबोजोब्बाय, खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौ। एकदम माने इलिजिबोल जायफोर प्रपार प्रसेस खालामनानै बिराद गोरों गोरों प्रफेसारफोर, ससियेल एक्टिभिस्टफोरखौहाय कमिटि दानानै होनानै जाहाथे मोजां मानसिफ्रा मोनो, क्वालिफाइड इलिजिबोल मानसिफ्रा मोनो, बे प्रसेसखौ फल' खालामजोबनानै खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौमोन। बे एपइन्टमेन्टफोरखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो होयो। थांनायाव माने फार्स्टआव थांबाय थायाबालायनो फिउचारखौ जाहाथे बिथांमोना फकास खालामो, बेखौ आंहा खावलायनाय थाबाय। आरो मोनसे डिसिसन बिथांमोना लादों जे नन सिएसबि जायफोर साख्रि मोनदोंमोन फ्राय 570सा सुबुंफोरखौहाय इन्टारभिउ गैयाजासे, सिएसबि नि खुनु प्रसेस गैयाजासे, एडभार्टाइसमेन्ट गैयाजासे 2020 मायथाइसिम बिथांमोना एपइन्टमेन्ट होबोदोंमोन। बे एपइन्टमेन्ट मोननाय सुबुंफोरनो बिथांमोना दानारि बान्था होनो नागिरदों बा दानारि होनो नागिरदों, सालारिसफोर होनो नागिरदों, आराय बोसोरनि खननै होनो नागिरदों। बेयो जोबोद मोनसे welcome move, बेयो मोजां मोनसे डिसिसन जादों। बे सालारिखौ थाबैनो बिथांमोना जाहाथे होयो बेखौनो जों खावलायनाय थाबाय। जों जोबोद नाजादोंमोन बिथांमोनखौ नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जे साखरि बेयाव बिथांमोनखौ सोसननानै बिथांमोननि साखरिखौ जों रेगुलाराइज खालामनो जों नाजादोंमोन, जोङो सालारिबो होनो नाजादोंमोन, खिन्थु बबे हेडनिफ्राय बिथांमोननि सालारिफोरखौ होगोन बेखौ जोंनि अफिसारफ्रा नागिरनानै मोनाखैमोन। अफिसारफोरखौ जोबोद जोङो नारसिनदोंमोन, खिन्थु अफिसारफ्रा गिनानै जे खुनु प्रसिडिउर गैयाजासे, प्रसेस गैयाजासे होनाय साखरिनि सालारिखौ बोरै होनो होननानै अफिसारफ्रा एग्रि जायाखै, प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एग्रि जायाखै, सेक्रेटारि पार्सनेल डिपार्टमेन्टआ एग्रि जायाखै, बेनि थाखाय जों बे दरमाफोरखौ होनो हाबोआखै। दा बिथांमोना जे होनो नागिरदों जों बेखौ जोबोद बरायदों आरो थाबैनो जाहाथे बे सालारिफोरखौ होयो बेनि थाखाय जोङो खावलायनाय थाबाय। बिथांमोना जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, मैया मोनसे नंखाय बाथ्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारा बुंदों, बे जाहैबाय मा प्रधान मन्त्रि आवास योजना PMAY नि न' होनायाव UPPL नि मानसिफोरनो 3 मोनब्रै खरि न' होदों होननानै बिथांमोना बुंदों। दा बियो खुनु बेबायदि माने स्क'पआनो गैया, खुनु चान्सआनो गैया मोनसे न'खराव नोङो 1 मोनथाम न' होनायनि। मानो होनबा बियो जिअ' टेगिं प्रसेसजोंसो माने बेखौ होनाय जायो। जे खनसे मोनसे न'आ जिअ' टेग जाखांबाथाय आरो बेखौ सेकेन्ड टाइम नों जिअ' टेग खालामनो हाया। बियो डाइरेक्ट दिल्लीयावहाय माने जे एप दङ बे एपआवहाय बियो माने एन्ट्रि जाहैयो, बेनिफ्राय नों बेखौ सेकेन्ड टाइम बेखौ खालामनो हाया। बे जे जायगायाव जिअ' टेग जादों बेनिफ्राय नों दस्रा जायगायावबो थांनानै लुहैनो हाया। गथिखे आरो बे जिनिसखौ खुनु जोंनि UPPL नि पार्टि वार्कारफ्रा मावाखै, बेखौ सरकारि मानसिफ्रासो मावदों। बेयाव GRS फोर दङ, आंगनबादि वार्कार, आसा बिथांमोनासो बेखौ बानायदों। पशु सुखि माने ग्रामिन सखि मा मा दङ जे जोंनि ग्रासरुट लेभेल जे सार्भिस प्रभाइडार दं बिथांमोनासो बेखौ खालामदों। बेखौ खुनु UPPL नि वार्कारफ्रा खालामनो मोनाखै। गाइडलाइन्सआनो बिदिनो, भारत सरकारनि गाइडलाइनानो बिदिनो, आसाम सरकारनि गाइडलाइनानो बेबायदिनो। गथिखे बेखौ रावबो सोलायनो हाया, बेखौ BPF सरकाराबो सोलायनो हाया, जोंबो सोलायनो हाबोआखै। बिथाङा सानदोंबा जे बेखौ केनसेल खालामनो हागोन, बेखौ बे केनसेल खालामनो हाया। स' बेखौ जास्ट हेरेसमेन्ट होनायल' जागोन। जोंनि दिनाव जोङो फ्राय 3.5 लाखनिफ्रायबो बांसिन पिएमएवाइ न'फोरखौ लुनानै कमप्लिट खालामनानै रायजोफोरनो जों होबोदों आरो फ्राय 3 लाखसोनि बारा जोङो सारभे खालामनानै बै गरिब न'खरफोरनो न' होनायनि जे प्रसेस, बेखौ जों खालामनानै गारबोदों। दा बिथांमोना बे न'फोरखौ जाहाथे मोजाङै लुनानै होयो, बेखौसो जों खावलायदों। आरो बे न' मोनग्रा मानसिफ्रा रावबो इउपिपिएल नङा, रावबो बिपिएफ नङा, रावबो बिजेपि नङा। बिसोर गरिब मानसिसो, गरिब न'खरसो। गरिब न'खरहा खुनु पार्टि एफिलियेसन थाया, बियो खुनु पार्टिनि मानसि नङा। बिथांमोनखौ जौगाहोनानै लांनांगौआ बयबो सरखारनि, गासैबो सरखारनि बियो बिबान। नोंथाङा जुदि गरिब न'खरखौ इउपिपिएल होननो नागिरदोंबा बियो जोबोद दुखुनांथाव। गासैबो गरिब न'खरा जे इउपिपिएल, बे बाथ्रा नोंथाङा बुंनो सानदों, बेबायदि जों नोंथांखौ बेबायदि सानाखैमोन। नोंथाङा दा खनब्रैसिम जोंनि बिटिआर नि नोंथाङा सिएम जाबाय। बे खनब्रै सिएम जालायनाय एक्सपिरियेन्सनि गेजेराव नोंथाङा जुदि बेबायदि मन'भाब लानानै सरखार सालायनो नागिरदोंबा नोंथाङा बड'लेण्डनि जेबो जौगानाय लाबोनो हानाय नङा। बेखायनो नोंथांमोना जिखिनि मोजां खामानि मावजादों जोंनि इउपिपिएल सरखारनि दिनाव, बेखौ नोंथांमोना सिगांनानै ला। जेखौ नोंथांमोना साबजाथाव मोनाखै, बेखौ गार। ओंखायनो नोंथांमोना बे भिन्डिक्टिभ पलिटिक्सआव जाहाथे इन्डाल्ज जाया, बेखौ खावलायहरनाय थाबाय। दानिया आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोनखौ। नोंथांमोना मोनबा गेरेन्टि होदोंमोन आरो आं थांनाय आंनि प्रेस कनफारेन्सआव आं बुंदोंमोन जे नोंथांमोना फार्स्ट एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआवनो मोनबा गेरेन्टिखौ नोंथांमोना मावनानै देखाय। प्रथम गेरेन्टिया जाहैबाय बिटिआर नि साफ्रोमबो मोननो हाथावना बा मोनथावथाव न'खरफोरनो हा होनाय। नोंथांमोना दा सारभे खालामनायनिसो बाथ्रा बुंबाय। हाया जों होबोखाबाय, हा होनायनि प्रसेसल'सो। जायहा हा गैया, जायहा हा पाट्टा मोननांगौ, बेखौ होनांगौल'सो। नोंथांमोना दासो सारभे खालामबा बोरै जानो? आरो सारभे खालामनांगौथ' दरखार गैया। लेन्ड रेकर्डआ गासिबो डिजिटाइज जाजोब्बाय। बबे पिजिआर, बबे बिजिआर, बबे खास, गासैबो बबे फरेस्ट लेन्ड, गासिबो जों सारभे खालामनानै बेखौ कम्पिउटारावहाय गासिबो सोनानै गारबोजोब्बाय। नोंथाङा सेरबानो मिथिजोबगोन कम्पिउटाराव जे बबे हाया मा। गथिखे सारभे खालामाबालाय थाब हा होनायनि प्रसेसखौ नोंथांमोना जागायनांगौ। जोंनि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय नोंथाङा 100 कौटि होनो होनदोंमोन। 100 कौटिनि नोंथाङा थाइसेबो होआखिसै मैया एक्जिकिउटिभ काउन्सिलाव। गथिखे नोंथांमोना थाबैनो जाहाथे 100 कौटि रांखौ एल'केट खालामो आरो नङाबा जोंनि लाइमोन गांखंनि आफादगिरि दङ, बे लाइमोन गांखंनि आफादगिरिखौ आं खावलायदों, नोंथांमोना थाबैनो बिटिसि सेक्रेटारियेटनि मोखाङाव मोनसे धर्ना नोंथांमोना होनांगौ, 100 कौटि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय होनो थाखाय। आरो नोंथांमोना बुंदोंमोन जे आइजोफोरनि जौगानायनि थाखाय 40 कौटि नोंथांमोना होगोन होनदोंमोन। जोंहा आइजो गांखंनि मानगोनां आफादगिरि आब' प्रतिभा ब्रह्म दङ, जोंहा आइजो गांखंनि नेहाथारि पद्मिनि ब्रह्म बिथां दङ। बिथांमोनखौ आं खावलायदों, बिथांमोना 40 कौटिनि 40 फैसाबो होआखिसै मैया। गथिखे थाबैनो जाहाथे 40 कौटिखौ नोंथांमोना आइजो जौगानायनि थाखाय होयो। बेनि थाखाय होआब्ला जोंनि आइजो गांखंखौ नांगौ बायदि एक्सन लानो थाखाय आङो खावलायदों। थामथियाव नोंथांमोना बुंदोंमोन इक'नमिकेलि उइकार सेक्सन इडब्लिउएस नो 50 कौटि होनो होनदोंमोन जौगानायनि थाखाय। नोंथांमोना 50 कौटिनि 50 फैसाबो होआखिसै मैया। नोंथांमोना बे 50 कौटिखौ जाहाथे थाबैनो होयो, बेखौ आङो बिपिएफ नि दैदेनगिरि आरो हाग्रामा महिलारि सारनावहाय आं खावलायहरदों। आरो नोंथांमोना बेंगुरा सुबुंफोरनो, पार्सन उइथ डिसेबिलिटिस आरो गागि नोगोरारिफोरनो नोंथांमोना 10 कौटि होनो होनदोंमोन बोसोरफ्रोमबो। 10 कौटिनि नोंथांमोना 10 फैसाबो होआखिसै। गथिखे बे मोनबा जे गेरेन्टि नोंथांमोना होदोंमोन, मोनबा गेरेन्टिनि मोनसेबो नोंथांमोना मैया रायखांदिया। गथिखे नोंथांमोना नोंथांमोननि गेरेन्टिखौ नुनानै रायजो राजाफ्रा नोंथांमोननो भट होदोंमोन, नोंथांमोनखौ देरहाहोदों, नोंथांमोनखौ गोहोनि मासियाव जिरायहोदों। दा गोहोनि मासियाव जिरायखांनानै नोंथांमोना रायजो राजाफोरनो होनाय रादायखौ बावनानै थाङोब्ला जोङो इउपिपिएल आ अराय नोंथांमोनखौ गोसोखांनो थाखाय थियारि जानानै दङ। आरो जोंनि लाइमोन गांखं, जोंनि आइजो गांखं, मोनफ्रोमबो गांखं इनक्लुडिं पेरेन्ट बडि, जोङो सेक्रेटारियेटनि मोखाङाव, एसेम्ब्लिनि मोखाङाव जोङो डेम'क्रेटिक मास एजिटेसन खालामनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ। नोंथांमोना दासान जे जोंनि दिनाव हाग्रामा महिलारि साना एसेम्ब्लियाव सानसेबो फैयाखै। बिथाङा समायखिराबो लायाखै। एमसिएलए जानानै बिथाङा 5 बोसोर समायखिराबो लायाखै आरो 5 बोसोराव खनसेबो एसेम्ब्लियाव फैयाखै। जोंनि इउपिपिएल निफ्राय नोंथांमोना कनस्ट्राकटिभ, पजिटिभ आरो सापर्टिभ मोनसे अपजिसन नोंथांमोना मोनगोन। जे खामानियाव नोंथांमोनखौ जों हेफाजाब होनांगौ, अराय जों हेफाजाब होलांबाय थागोन। रायजो राजानि मोजांनि खामानियाव हेफाजाब होलांबाय थागोन। बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि खामानियाव जों हेफाजाब होलांबाय थागोन। गरिब दुखियानि खामानिफ्राव नोंथांमोनखौ हेफाजाब होलांबाय थागोन आरो रायजोनि हेंथायै नोंथांमोननि लानाय थांखि आरो हाबाफारिफोरखौ जों जेब्लायबो अपस खालामलांबाय थागोन। As a responsible opposition, effective opposition. डेम'क्रेसियाव जिहेतु अपजिसनहाबो गोबां माने बिहोमा दङ बा रल दङ, बे रलफोरखौ जों लालांबाय थागोन आरो जोङो नोंथांमोनखौ जेब्लायबो रिमाइन्ड खालामलांबाय थागोन जे नोंथांमोना जे रादायफोरखौ होनानै मासियाव जिरायदों, गोहोनि मासियाव, बे रादायफोरखौ जाहाथे नोंथांमोना रायजो राजाफोरनो मावनानै होयो, बेखौ जोङो अराय सम नोंथांमोनखौ गोसोखांहोलांबाय थागोन। गोजोन्थों।